Hey guys, welcome back to another vlog. जों दिनै फायलायजाक सेपाइजाला एबा सेपाइजाला डिस्ट्रिक्टनि चिरियाखानायाव थालायनो हानाय मोननाय बेखौनै नरकनो भिडिअ बदाया बालखा एबा आपलोड खायजे बालखा दिनै थांलाय दङ जों चिन डेस्टिनेशन जम्पुजलानि सिमि दागारजला ते गलागाति ओंगैनाय जों सेपाइजाला थालायनाय नाय तंदि नरकनो हाय लामसगो रांसा खानि तिप्रा सरंनो हामबाय लगिरि तंनि जों ताबुक थांलायनाय चिनि जों ताबुक जम्पुजलाव आवन परे जों नंना डाइरेक्ट आरो थाङै फनुकसनाय चिनि डेस्टिनेशन ओंखा सेपाइजालाव जों फैलायखा जोंनि सेपाइजालाव गेट ada Sepaijala Zoology saja tiketan lagi nah tiket counter habisnya lagi tiketannya lagi seng tiket 50 rupees baik dari जों खरं नै 18.53 kilometers areas cover खायजाबा खुलंमानि खा 8 to 8 am to 4 pm Jora entry fee 20 rupees अब नेले नंके ताम मनुक बिसिंगो हाफायलायगा नायनाय लागोना तामथ मानथक रजाक दङ मेन एन्ट्रेन्स आरो निसिमि आरो दङ टोटल एरिया 68.04 हेक्टर आसुक्तरता मानि तनजांमानि नंके जों हाबै फैलायगा एबा नायनो हानाय न हाबलायजाक दाबो Sepaijala Zoology. According to Google, 1972 established खायजागो आबनि परे अपग्रेड खायनाय 87 न kwtal खाय अपग्रेड खायनाय kwtal के सोनामजांमानि नर रेन रगनावै नायनो खानाय मोनो अवेलेबल दङ टुरिक्सा सिंहनि सिम स्टार्टिं खायलायनाय सिगलाबा सिंहन मा नायनाय नरके सिंह गेरबाय थै दङ
फार्स्ट गेट एंट्री तो नाइट पे लेखा आम का बेंगल टाइगर सिंह गाय मोसली रक बेस रक नों इतरे रक तंखे तुबै फुनुक बायदि बय रगो सैजां नुं मानि सय अ जागाव मकल बाय थांमाय खांखे एग्जाम रक एबा बरक बय रगो बुक्स रगो एग्जाम रक फोर नुखांखे फाते मोजों मानि एकदम एक्सप्लेन बागै सिसा हामनाबो फुनुक बायदि आंनि मथे रक खांखे एबा आराम रक बाय थांखो फाइनाय फैदि एन्जॉय फैदि Asiatic black bear po baluk English एबा बांला बाय सिंखक बर बाय करे एले टूरिस्ट डेभलप खायजा गजागाव मानिक साहा संफाय केबो नायथथ bwskango yang नाय फेक्या yang खाबिनेले गंमां सेया गंगाके yang फार्स्ट गेट नि फाय हलक तामाबो खां नाय खांगाके गं एबा चश्मा बानो Exactly. Korma. Masuk korma masih sigon. Ngomong korma. Itu kozak, itu gue thui dong. Nah inilah gue kira gitu nggak. Kozak, pura. Cukup nyanyi lagi nak hari. Kodok kebaik dong bayu. Segini aja, itu dong bayu. Lagi cerai pura kok, ini nunggu ya, ini nana tahu soalnya kok kira kok kan, lo mana kerjaan, kayak sih kalau kelai jauh, macam tu nunggu ya kok, orang kok banyak nunggu bayu. Tam hin sai kana norok waisa serang no bangkar abo norok sai mano sai kana de Ini pedi nak thotok tong no cerai rong ne absolutely cerai rong tu phaika sanai borok sinai tai nyum nai
bwskango bongni boyrogo nugui khaike saiman thangnai knowledge torongnai bo khorogrogo kaham kong hingke nukaga to paikha जों फाइनाय लेखा oro नायबाय payment pore tabo khainai phirok laisinai chini nogo eba chini destination Hambai norokno choyo nai dong yachak Jora haino haite kaisa kwtal video nukphinai Hambai